थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि फुटबल जरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जे बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थैसब खालामबाय खुन्थिया गायगोन जोङो जेरैबाबो गायलांगोन जोङो बेखौ खावलायबाय थादों जोंखौ थनहरदों गोजौ लेभेलनिफ्राय सोर थनहरदों प्रमद सार धर्मनि सेला फेलायासो खोन्थाहरदों जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा फार्स्ट बिखायाव मोनगोन मंगलनि सिलाय गुलि हाबनाय गाव जोंनि हा जोंनि थासारियावनो जुदि बांद्राय अयथासार अयनागारि खालामजायोब्ला रावबो सहायनानै थानो हानाय नङा जे फुटबल जरानि माखासे थागिबि गोबां बिक्तिफ्रा गावनि जीवन गावनि गोसोफोरखौनो दान होनो राजि रायजोफोर नोंथांमोना आसरित मोनगोन नोंथांमोना रागा जोंनो ना दुखु नोंथाबो मोदोम दुंलायनाय मोनगोन बिदिखौ नायना लाग्रो रायजोफोर मा जादों बेवलाय मा जादों बाव जादों माने दा जों खोनानो मोनदों पुलिस प्रटेक्शन फैबायबो जों बहुत गोबावनिफ्राय उन्दुनायबो गैया जानायबो गैया जों दा लामा बेंथा फैदों आरो दा बेयाव खुन्थिया गायनोबो नागिरदों मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ आबै आबौमोन जोंनो दखल खालामनाय हा बियो राजा आमोलनिफ्रायनो बे जायगानिफ्रायनो दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लेंहरदोंमोन 2 तारिखआव जों थांदों रायलायहैदों प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायलायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै बा जों होहोआ होननानै बिरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय आरो मानो बेबायदि प्रटेक्शन फाथायहरबावगो बियो मा अटंकर बर' भाषाखौ बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरखो बेलाय मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि फुटबल जरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जे बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थैसब खालामबाय सबखौ दाखालि आंनो सिगाङाव आंनो बुंनानै फैदों जे बे पावार प्लान्टखौ नोंथाङा अफायबा दोरोदनानै लांदो होननानै दिनैहाय आरो मानो पुलिस प्रटेक्शन फैबावखो क'क्राझाराव आंनो थांनानै रायलायहैदों नोंथांजों आरो मा बुंबावनांगौ जों होनो हाया जों होनो हाया बे हाया जोंनि जोंहा मोन्थाय दं मोननाय दङ जों बे हाखौ जों कम्पानिनो जों हगारनो हाया बेखौनो जों बुङो प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा CM-खौनो रिजाइन खालामदो खोथा जोब्बाय बेयावनो पुलिसा मात्र जोंखौ खावलायदों बेनो जे खुन्थिया गायगोन जोङो जेरैबाबो गायलांगोन जोङो बेखौ खावलायबाय थादों जोंखौ थनहरदों गोजौ लेभेलनिफ्राय सोर थनहरदों प्रमद सार थनहरदों बिसोर आसाम चिफ मिनिस्टारालाय बेयावलाय बोरै हा दं होनना मिथिनो प्रमदासो मिथिगोन प्रमदनि सेला फेलायासो खोन्थाहरदों जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा फार्स्ट बिखायाव मोनगोन मंगलनि सिलाय गुलि हाबनाय गाव এইটো এনে সিদিনা আমাৰ অঞ্জলি বাইদেউ কৈ গৈছে সেইটো আমাৰ বড়োৰ ভিতৰত চবতকে এই প্ৰতিনিধিত্ব আমেৰিকাত আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে প্ৰতিনিধিত্ব কৰা মানুহ বহুত জনা মানুহ এইটো কৈ গৈছে সেইটো ষ্টাডি কৰিছে গোটেই ইণ্ডিয়াত 9টা কোম্পানী আছে এনেকুৱা পাৱাৰ প্লান্ট তাত হেনো আমাৰ এইটো লৈ কিনি 10টা আৰু কিন্তু ক'বলগীয়া কথা এইটোৱে 9টা প্লানত মাত্ৰ কি কয় 3,315টা চাকৰি পাইছে হেনো কিন্তু আমি ইয়াত কেনেকৈ চাকৰি পাম ইমানটা অকল এটা এইটোতো প্ৰমোদ বড়ো ছাৰে কৈছে ইমানটা 18,000 এনেকৈ চাকৰি পাব এইটোতো মিছা কৈছে প্ৰমোদ বড়ো ছাৰে মানে এইবোৰ ভেকু ভাওনা নেকি আমিতো ভবা মতে এইটো ভেকু ভাওনা এতিয়া কি বিচাৰে আপোনালোকে আমিতো মাটি নিদিওঁ ফাগলিজৰা পাৰ্ট 1 পাৰ্ট 2 এই অঞ্চলত আমাৰ জমিটো আদানী কোম্পানীয়ে মানে এইটো থাৰ্মেল প্ৰজেক্ট বনাবৰ বিচাৰিছে এইকাৰণে আমাৰ এই খালপানী ফাগলিজৰা পাৰ্ট 2 পাৰ্ট 1 এই দুকিচুকি আৰু মাওমাৰী
এইবিলাক গাঁও মানে ৰাইজে আজি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছে আমি মাতি নিদিম যিহেতু ইমান দিনে আপোনালোকে আন্দোলন কৰি আহিছে পাগলীজৰাত বিভিন্ন মিটিং হৈছে বিভিন্ন দল সংগঠনে আপোনাৰ তাতে প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছে কিন্তু আজিলৈকে এই ক্ষেত্ৰত কোনো বিটিআৰ চৰকাৰ হওক বা অসম চৰকাৰ হওক কোনো ধৰণৰ কিন্তু গুৰুত্ব আৰোপ কৰা নাই কি কৰা নাই অহা নাই অহা নাই এতিয়াও আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ এতিয়াও অহা নাই আমি বহুত দুখ আমি এতিয়া 3 মাহ হলো আমাৰ এই ৰাইজসকল খাওয়া নাই দাওয়া নাই খুব দুখ হৈ আছে এই কাৰণে আমি এই মাটি নিদিম আজি কি হৈছে ইমান বিশাল প্ৰশাসন আহিছে আজি মানে ইমান পুলিচ প্ৰশাসন আহিছে আমি শুনিব পাইছে মানে খুঁটি গাড়িব নাকি ইয়াতে আমি খুঁটি গাড়িব নিদিম আমি ৰাইজ সব একটাই আছে আর কি এই কাৰণে আমি খুঁটি গাড়িব নিদিম এটাই আর কি বিভিন্ন সময়ত আপোনালোকে দাবী উত্থাপন কৰিছে যে ষষ্ঠ অনুসূচিত যি আচলতে 6 শিডিউল এৰিয়াত বেলেগ বহিৰাগত মানুহ ইয়াত নাপায় ইয়াত আমাৰ 6 শিডিউল এৰিয়াত আসাম গভর্নমেন্ট ইয়াত আহি মানে নাপায় আর কি দিব নোৱাৰে দাদা আপুনি पावाराबो जोंनिनो BTCनि माखासे अयनागारि अयथासार खालामनायाबो BTCनिनो नामा अब्ला जे जोंनि BTCनि थासारि आरोबावबो बर'फोरसोबाव बर'फोरनि बेबायदि थासारियानो बर' रायजो राजाफोरनि थासारिखौ जुदि गाज्रि खालामनानै होयोब्ला जे बर' रायजो राजाया माब्लाबो बेखौ गनायनानै लानो हानाय नङा आरो जे जा बेसेबांनाखि BTCनि जनसाधारन थासारिफोर बयबो नायनानै थानो हानाय नङा रायजोफोर नोंथांमोनहा बे माखासे जे रायजो राजानि माखासे दुखु आरो खस्थ आरो रागा बेखौ नुनानै नोंथांमोनहा मा सानगोन जे मा बुंगोन जे गाव गावनि व्यक्ति हाखौनो जुदि नोंथाङा जुदि सेजायोबा गावनि नामजारि हाखौनो जुदि बेफोरबायदि सेनानै माखासे कम्पानि बा सोरनोबा होजायोब्ला नोंथांमोनहा मा सानगोन रायजोफोर नोंथांमोनहा बिजिरदो बिनि सायाव जे बेबायदि माखासे जुदि बेबायदिनो रायजोफोरनि सायाव अयनागारि अयथासार खालामनायनि सायाव जुदि बे सरकारखौ निश्चय दोनबाय थायोब्ला माबा मोनसे इयुननि थाखाय लाब एबा खहा जाहैगोन नामा ना लाब जागोन ना खहा जागोन नोंथांमोनहासो बिजिरसिगोन बेखौ जे फैगौ जे BTC बिसायख'थिया निश्चय बिदिबा बोख्लायनांगौ ना फोजौनांगौ रायजोफोर नोंथांमोनहा बिजिरबानो